ভেৰগাঁও সমষ্টিবাসীয়ে যাতে বিচাৰিছে যাতে টিকেটটো দিয়ে যেন পবিত্ৰ ছাৰক এইখিনিয়ে সকলোৱে যাতে আমাৰ পবিত্ৰ বড়োদেৱক যাতে টিকেটটো দিবৰ কাৰণে আমি হাগ্ৰামা মহিলা ছাৰক অনুৰোধ কৰিছোঁ তেখেতে ভাল কাম কৰিব সমাজৰ কাৰণে আমাৰ ভেৰগাঁও সমষ্টিৰ কাৰণে সেইটো কাৰণে আমি সকলো ৰাইজে আমি তেখেতক বিচাৰিছোঁ ষ্ট্ৰংলি এটাই আহ্বান জনাম যে আমাৰ পবিত্ৰ ছাৰে আমাৰ ইয়ং জেনেৰেশ্যন যিখিনি যুৱ মঞ্চৰ মানুহ আমাৰ ইউথৰে হওক বা শিক্ষাগতৰ ল'ৰা ছোৱালী হওক ছাৰে ভালদৰে চাই যাব বুলি আমি ভাবিছোঁ আৰু সকলো ৰাইজে ভাবিছে যে তেখেতে এজন শিক্ষক আৰু আমাৰ গাঁৱৰ বা অঞ্চলৰ পৰিৱেশখিনি সি বুজি পায় তেখেতে জানে সেই হিচাপে আমিও ছাৰক বিচাৰিছোঁ যাতে টিকেটখিনি আমাৰ হাগ্ৰামা ছাৰে পবিত্ৰ ছাৰক দিয়ে যেন दा जोंहा पबित्र सारनो टिकेट मोननायखौ माने लुगैदों आरो बिथांनि थाखाय माने फरायसाफोरखौ आगोलनिफ्राय नायबाय थादों मोजांनि थाखाय जेनेबा जोंखौबो नायनाय बायदि आरो जोंबो ओरैनो थानाङा जाहाथे सारा टिकेटखौ मोनबा हामगोन आरो जों बेखौनो हास्थायदों गासैबो जोंनि बेरगाव समस्थिनि रायजो राजाफोरा माने बेरगावआव गोदान बिजाथि नांगौ बिथाङा जाहैबाय पबित्र बर' सार आंबो इयुथनि हिसाबै बिथां पबित्र सारखौनो टिकेट मोनजानो लुगैयो मानोना बिथाङा जेरै स्टुडेन्टफोरनि थाखाय गाइड बहुत बोसोरसिम सोलिबोदों बिथाङा भेरगाव समष्टियाव जोबोर मोजां खामानि मावबोदों मानो होनबा लाइमोनफोरखौ दावगानायनि खामानि मावो टिकेट मोनब्ला बिथाङा हामगौ सानो जोंबो मानोना बिथांनि साननाया इयुथफोरनि थाखाय जोबोर मोजां जों बेखौनो लुबैयो जे बिथां पबित्र सारा थाबैनो टिकेटखौ मोनो आरो हाग्रामा बिथां साराबो टिकेटखौ होयो आं बेखौनो फंनैसो बुंगोन गाबोन समफोरनो जिहेतु टिकेट होनायनि खामानिया जोबगोन बे बेलायाव मा बुंगोन गाबोन आरो समफोरल' बिथां हाग्रामा सारा जुदि पबित्र सारनो होथारोबा जों गाहाम मोनगोन मानोना बिथाङा जोबोर रोंखा राखा सासे सुबुं मानो होनबा लाइमोनफोरनि थाखाय जोबोर बाख्नायथाव खामानिबो मावबोदों भेरगाव समष्टिनि थाखाय जोबोर गाहाम हामलायनाय जागोन माने पबित्रखौ नांथारगौ सार नोंथांमोननि समष्टिया जिखिनि बे बेरगाव बिधान सभायाव होयो माबाफोर थालांनाय बायदि मोनगोन नामा थांनाय समफ्राव होयो बा दा नोंथांमोना गोदान मुगानि जुगजों लोगोसे गोदान केन्डिडेटखौ गसंनायखौ लुबैदों मा बुंगोन बेखौ गोग्लैसोना थानाय सेंग्राफोरा जा माने बिथांनि नाजाथानायजों दावगानो हाबोदों नुबोदों जों बेखौ आरो बिथाङा टिकेटखौ मोनोब्ला निश्चय लाइमोनफोरनि थाखाय मोजां जागोन जाफुंसार होगोन बिथाङा आंबो दा जिहेतु इयुथ हिसाबाव आंबो लुबैयो जोंहा पबित्र बर' सारखौ केन्डिडेट जाहाथे बिथांखौ होनांगौ होननानै आंबो हाग्रामा सारनिफ्राय दाबि खालामो बिथाङा जाहाथे पबित्र बर'नो टिकेटखौ होयो आरो बे पबित्र बर'आ जाहाथे गासै रायजो राजाफोरखौ नायफिनगोन होननानै आङो आसा दङ आरो बिथाङा सासे रोंखा राखा लाइमोन आरो बिथांखौ जोङो मिन्थिखायो मोजां मानसि बिथाङा जाहाथे बिथाङा जोंनि बे भेरगाव समष्टियाव फिसा फेनला थालांनाय बेफोर खामानिफोर दङ दा बेफोरखौ जोङो मावलांगोन होननानै जोङो आसा दङ आरो आं बिथाङा टिकेट मोनोबा देरहानाया रोखा नामा बिथाङाथ' टिकेट मोनोबा देरहाखागोन निस्सय बेखौ जोङो मोनथिखायो देरहागोन होननानै बेखौथ' गासैबो रायजो राजाफ्रा पबित्र बर'खौनो जेनेबा टिकेट मोननांगौ होननानै लुबैखादों आरो जोंबो लुबैदों बिथाङा जाहाथे टिकेटखौ मोननांगौ होननानै लং लिभ हाग्रामा सार लং लिभ धन्यबाद धन्यबाद आरो सोरबा बुंनो ना